थांनाय बार बिसायख'थियाव एकदम दुखुनांथाव बाथ्रा जोङो बांद्राय माने माबा खालामदोंमोन आरो मा होनना बुंगोन बिराद आसा खालामदोंमोन आरो खिन्थु बिराद परिबर्तननि नामाव रायजो राजाफ्रा जे मोनसे सिद्धांत लाना दङ जों बेखौ बारा मोनदांनो हायाखिसै आरो जायनि खारनाव जों थांनाय बिसायख'थियावहाय जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जों सासेल' बिजाथि दैथायहरनो हादों आरो खिन्थु नैबे बेलायावब्ला जों एकदम ओरैबायदि कनफिडेन्टखा जेब्ला हले जोंहा उदालगुरि नैबे जिल्ला बिपिएफ आव मोनबा समस्ति दं बे मोनबा समस्तियावबो जों देरहासार खालामना हरनो हागोन आरो माने इउपिपिएल सरकारा जिबायदि 5 बोसोराव मावबाय रायजो राजानि जिफोर खोथा होनायखौथ' मावनो हाखायासै नालाय बिथांमोननि सायाव एसे रायजोफ्रा दुखु मोननाय थाबाय फोथायनाया गैलिया बेखायनो नैबे खेबाव बिपिएफ राजनिति हान्जानो बिथांमोना भुट होगोन आरो जों साबाखौ जों दैथायहरनो हागोन आरो 2020 मायथाइनि जि बिसायख'थि आरो 2025 बिसायख'थि बेनि गेजेराव माबायदि दफा नुदों सार? गोबां तफाथ' दङ 2020 मायथाइयाव आं बुंखाबाय बिटिआर सुक्ति जादोंमोन बिटिआर सुक्तिनि जुगेदि गोबां मोनसे परिबर्तन लाबोगोन होननानै बिथांमोना स्ल'गान मोनसे होदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो आसा खालामदोंमोन बिटिआर सुक्ति बिराद गिदिर मोनसे सुक्ति जाबाय शान्ति सुक्ति बे गमामायैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो गोबां रां लाबोगोन होनना बिथांमोना बुंबाय गोबां जौगानाय खामानि मावगोन होनना बुंदोंमोन बिटिआर सुक्तिनि जुगेदि जोंहा भैरबकुन्द'आवनो मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन रौतायाव मोनसे अर्गेनिक एग्रिकालचार इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन उदालगुरियाव मोनसे एनआईटि जागोन होनना बुंदोंमोन दा नुबाय बे 5 बोसोराव जेबो सोलायनाय नुवाखिसै मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठान फैयाखिसै जेबो खामानि मावथ्रासै बिथांमोना आनखि जिखिनि खोथा होदोंमोन साधारन मानसिफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो होनो हायाखिसै आरो माने ओरैबायदि थगायखाबाय रायजो राजाफोरखौ दा बेखायनो बे थगायनायफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय बेफोर जे नंखायमोन बिथांमोना जे मिसलिया बे प्रमाण जाबाय आरो माने बेखायनो नैबे खेबाव बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामला बिथांमोननो भुट होला दा बेखायनो बुंदों जे हाग्रामानि दिनाव जिबायदि जौगानाय खामानि मावदोंमोन जिबायदि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे सम्पर्कखौ मोजां सम्पर्क लाबोदोंमोन शान्ति सम्प्रिति बे माने माबाखौ लाबोदोंमोन हाग्रामाया दा बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बुंदों आरो माने जोंहा गोदोनियानो मोजांमोन ओरैनानै बिथांमोनखौनो लाबोफिननांगौ ओरैना दा रायजो राजाफ्रा सावरायलायदों आरो माने दा पार्थक्यआ बेनो आरो माने परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन बेखायनो बिथांमोना भुट होदोंमोन जिहेतु दायो परिबर्तन लाबोनो हायासै नैबे पुरानायानो मोजांमोन नैबे बाथ्राया फैदों आरो माने दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांनोनो भुट होगोन आरो दिनैनि तारिखआव गतै बिटिसि ओनसोलाव हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिनि चिफ जानायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों आरो बे रायजो राजाफोरनि जिथु सिमां एबाराव बे जाफुंसारगोन आरो जोंथ' लाबोखागोन लाबोनांखागोन खारन परिबर्तननि नामाव बिथांमोना रायजोखौथ' बिराद थगायबाय मोनसेथ' परिबर्तन जायासै माने उल्था जाबाय आरो माने परिबर्तन होनना बुंनो बिसोरो मा होनना बुंगोन बेखौ उल्था सोदोबा बेखौ आं रोंला दायो बुंनो बे जाबाय नुबाय रायजो राजाफ्रा खिन्थु दायो जों बुंबायना बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोंथ' गोबां खामानिथ' जों मावनायखौ नुखाबाय रायजो राजाफ्रा आरो दायो जों माखासे गेरेन्टि जेरैहाय हा हुनि खोथा दिनै हा हुनि बेलायाव जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे गिनाय हाबखानाय दं आरो माने दा बे हा हुखौबो जों होगोन रायजो राजाफोरनो महिला आत्महत्यखौ जों होगोन जोंनि जिथु आनएमप्लयड इयुथफोर दङ निबनुवा जुबकफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननि संस्थापननि थाखाय जों बेबस्था खालामदों महिला सेल्फ हेल्पनि थाखाय जों रां मदद होनायनि जों बाथ्रा बुंदों जोंनि जिथु फरायनाय माने गोरों सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बिना फैसायाव जोङो कचिं क्लास कचिं होनायनि बेबस्था जों खालामदों बोराय बुरिनि थाखाय जों फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनो नागिरदों बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनदों आरो माने दा बेबायदि सोलायनायखौ जोङो लाबोफिनगोन आरो मथथे रायजो राजाखौ जोङो मदद होगोन आरो जोंहा आंनि खावलायनाया बेनो जिहेतु थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननायाव जि सरकारमोन बिथांमोना जोंनि समाजनि जोंनि जायगानि जेबो खामानि मावनो हायाखिसै आरो जोङो खावलायदों रायजो राजाफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा एकदम स्पष्टबादि मानसि सिगाङावबो गोबां मोजां खामानि मावदों इयुनावबो बिदिनो जों मावगोन जोङो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै बेखायनो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जोंनि मावनायफ्राव माहाबा गोरोन्थिबो जाबोनो हागौ निमाहा बिदों रायजो राजानि सिगाङाव आरो एबाराव नोंथांमोननि रायजो राजानि भुटखौ जों लुबैदों
जेरैखिजाया जों सरकार खालामगोन जोंनि जायगा जोंनि बिथाखौ जों जेरैखिजाया जों बासायना लाखिनो जों नाजालांगोन आरो एरिया एक्सटेंशन नि गेजेरजों बे गामि हाबनाय बेलायाव जोंहा जेबो आपत्ति थाया जोङो जिखिनि गामि हाबबाय जोङो बिटिसिनि सासे थामोनथा हिसाबै बिथांमोनखौ जों बरायदों जोंनि बिटिसि ओनसोलाव बिदिनो मोनसे खोथाया दुखुनांथाव बाथ्राया बे एकदम नांजाबनाय बर' गामिफ्रानो थाबोदों आरो दा बेखायनो जों बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जों बुंदों जों जुदि सरकार दानो हायोब्ला बे थाबोनाय गामिफोरखौबो जोङो बिटिसिआव सोनायनि थाखाय जों नारा नाथा जों सरकारजों जों जुजिगोन आरो मोनसे खोथा जिहेतु 6 शिड्युल बाहाय 6 शिड्युल आयेन बायदियैब्ला कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन माने नांजाबलांनांगोन आरो गामिफोरा जुदि नांजाबलाङाब्ला बे 6 शिड्युलनि आयेनखौनो जोङो भंग खालामनाय जागोन 6 शिड्युला जोंहा दुर्बल जागोन बेखायनो जेरैखिजाया जों जुजिगोन नांजाबनाय गामिफोरखौबो जोङो बिटिसिआव सोफानो थाखाय जों नाजागोन आरो दायो गामिल'सो सोबाय फरायसा आफादजों इउपिपिएल गामिल'सो सोबाय दा बेयाव जों सासन खालामनोब्ला प्रशासनिक बेबस्थाफोरनि बिथांमोना जेबो बेबस्था खालामाखै दिनै बेफोरबायदि बेबस्था खालामनो थाखायनो दा जोंनि रायजो राजाफोरा दा रौता समस्ति धनसिरि समस्ति हरिसिङा समस्तियाव बिथांमोनखौ सोना होबाय गोबां समस्या जागोन दा बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा जोंहा इतिमধ্যे जों डिसिसन लाखाबाय जोङो होजों मोनसे सिभिल साब डिभिजन जाहाथे होजोंनि रायजो राजाफोरखौ जाहाथे नायनो हायो सिभिल साब डिभिजन मोनसे जानांगौ ब्लक अफिस जानांगौ ससियेल अफिस जानांगौ मुथते जोंनि बिटिसिआव जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट जोंनो होबाय बेफोर अफिसफ्रा होजोंबो साब डिभिजन मोनसे सिभिल साब डिभिजनाव जेसेबां अफिसफोर थानांगौ जोंनि रायजो राजाफोरखौ सहाय खालामनो थाखाय बे गासैबो बेबस्था थानांगौ होननानै जोङो सावरायदों आरो जों सरकार फैयोब्ला बेफोर बेबस्थाखौ जों खालामजोबगोन आरो मा गासैबो बिटिसिआव जेहेतु 6 शिड्युल गावनि रायजो राजाजों खुंनाय मोनसे गोहोनिबो 6 शिड्युल बेवहाय माखासे दायो दंसोलायनाय आरो बिजिपिएस बे 6 शिड्युलनि जिथु मोनथाय बे मोनथायखौ सिफायगोन नामा ओनसोलाव बेफोरबायदि ना बेथ' जिफोर बाथ्रा बुंबाय बेथ' बिथांमोना ओरैनो बुङाखै सासे आयेन बानायग्रा मानसि एमपि बिथाङानो जिहेतु बुंबाय बेथ' मिथिया लाबानो रोङा लाबानो बाथ्राखौ बुङाखै आरो जों आंथ' सानगोन बे बुंनो होननानै बुंखाथारदों आरो गमामायैनो जुदि बिसोर जुदि सरकार खालामाथ' बे जोंनि थाखाय बिराद माने गिनांगौ बाथ्राखाना दा बेखायनो जोंनि मानसिफोरा सांग्रां जानांगौ आरो जोंनि 6 शिड्युलखौ जों बोरै बासायलांनो हायो बेलेन ब्लकखौ बोरै बासायलांनो हायो बेलेन ब्लकआथ' दानि नङाना ब्रिटिश जुगनिफ्रायनो खालामदों भारत स्वाधीन जाब्ला बेखौ एमेन्डमेन्ट खालामबावदों जे बेयाव थानाय ट्राइबेल माहारिफ्रा जाहाथे हा हुआ जाहाथे जोबलाङा बिनि मानसिफोरा जाहाथे बेयाव थांना थानो मोनो बेखायनो खालामबोदों रैखाथि होबोदों दा 6 शिड्युल खालामनाय लोगो लोगो जोंनि जिथु भाषा संस्कृति जोंनि परम्परा बेखौ लाखिनो थाखाय गावनो सरकार दानानै गाव रायजो जानायनि बेबस्थाखौ खालामनायनि मोनसे बेबस्था भारतनि संबिधाना बेखौ जोंनो होखादों दा बे बेलायाव जुदि बेखौ जुदि सिफायनो नागिरोब्ला आरो बे जायगायाव जुदि गुबुननि मानसि जुदि हाबफायनो जायोब्ला बे बोरै जानो हागौ फालाय भारतनि संबिधाना बे अधिकारखौ जोंनो होखादों बे जे बेयाव 6 शिड्युलाव गुबुन मानसि हाबफैनो हाया बेयाव थामोनथा जायफोर दङ बिथांमोना थानो मोनगोन बे ट्राइबेलानो जाथों बा नन ट्राइबेलानो जाथों जि दिनानिफ्राय 6 शिड्युल बेहाय जाबाय बिनि थामोनथाखा थागिबिखा बिथांमोना बेयाव थानो मोनगोन किन्तु 6 शिड्युलाव गुबुननिफ्राय फैनानै मानसि गोदान मानसि हाबफैनो हाया गतिके बे बेबस्थाखौ भारतनि संबिजिता होखादों आरो आं आसा खालामो बेखौ जों रैखाथिखौ जों खालामलांनांगोन जों बयबो जों सांग्रां जानांगोन आरो बेनि थाखाय आं खावलायगोन भैरबकुन्द'आ जिहेतु थांनाय 5 बोसोराव जोङो बिराद बेक जाबाय जिबायदि जौगानांगौमोन गोबां जोंहा भैरबकुन्द' समस्तियाव जौगानाय खामानि मावनो गोनां दंबावो बिसेस करि आं बुंगोन सा ओनसोलाव जोंहा लोंनाय दैनि बिराद समस्या गिदिर समस्या आं जेब्ला मन्त्रि जादोंमोन आंबो हाजोबाखै आं डिस्टेन्सखौ खमायना लाबोदों गोदोआव भैरबकुन्द' समस्तिनि रायजो राजाफ्रा जायफ्रा भुटान बर्डार जिङाव दङ बिथांमोना भुटान हाजोनिफ्राय दै लाबोयोमोन हरथाम गाहाम भुटान हाजोआव हर थानो गोनां जायोमोन दै लाबोनो थाखाय दिनै बे ओनसोलाव जोङो लोंनाय दैखौ होनो हादों अब्लाबो मबेबा सुबायावहाय
दाबो बाखि दंबावो आनखि जेसां गथ' बरिं खालामदोंब्लाबो मेसेङावहाय दैफ्रा दाबो रानबावो बरिं खालामब्लाबो दा बेफोरबायदि जायगायावहाय जोङो लोंनाय दैनि बेबस्थाखौ जों खालामनांगोन गोबां जायगायाव जोंहा लामा बानायनो बाखि दंबावो दालां मोननैसो गिदिर गिदिर दालां बानायनो बाखि दंबावो दा बेफोरखौ जों बानायनांगोन इयुननि समाव जों सरकार थायोब्ला आं जिहेतु सासे मोनसे अभिज्ञता मोनखाजोब्बाय 20 बोसोर आं एमएलए जाखाबाय बिनि उनाव 10 बोसोर आं मन्थ्रि खामानि मावनो मोनबाय मोनसे अभिज्ञता दङ बे अभिज्ञताखौ लानानै आं जुदि भैरबकुन्द समस्यायाव जुदि देरहासार जायोब्ला निश्चय बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय आं नाजागोन आरो बेखायनो भैरबकुन्द समस्तिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन बिथांमोना बिथांमोननि बेसेन गोसा भोटखौ जुदि आंनो जुदि होयो